Tini mama jakha. Engkai main kok engkai ang kebang kok kolok kau thanglia main kok engkai je college development ong yang gui tongmani reason tamo. ঠিক নবরং নু যে দৈনিক সংবাদ রক যে আবো কক শিলসাকা আবো ঠিক ন যে কলেজ ডেভেলপমেন্ট আসুক বুইনি কলেজ বাই বাক্সা সং খাইমি আংবি টংখা আবনি রিজন বো আং সাই খনরনাই মানে বড় কুবুই কুবুই সিনানি নাংমানি কুবুই অর্ধেক সিকা তাই অর্ধেক বড় কুবুইয়ানো সিকা আবো না আং সানাই আবংখা চিনি কলেজ প্রায় কয়েক বছর রমইনাই চিনি কলেজনি সাবজেক্ট টিচার সিকরেখো সাবজেক্ট টিচার চিনি কলেজত আগে তংমানি আ টিচার গুবুন জায়গাও জব মানি বথাম পাইখানকে তাবুক চিনি কলেজত যে সাবজেক্ট টিচার দংনা নাংমানি আ টিচার করে আবনি বাগৈ তাবুনি সিমিয়া गोबांमा बिसि रमिनो जों आरोनि पास आउट ओंया सकांसि जे TTFMC नि पास आउट ओंया सानि सकांनि सिमि जों जे एडिसि हापांनि आन्दाराव चिनि कलेज दंमाबा एडिसि हापांनि थाने जों गोबांमा लाइसका बरंनो साका जे चिनि कलेज साबजेक्ट टिचार गरि ओंगै दङ तामनिके अ कलेज साबजेक्ट टिचार गरि इनके बाहायके सोलोंगै जों इउनिभार्सिटी अ सोलोंगैनाय इउनिभार्सिटी अ कम्पिटिशन खाइनाय इनके आमो हाइकिनो जों थानाय जे एडिसि हापां दंबानि बरं थाने बो जों सानका आप्रबो मुंसा खाइजेगलिया जों डेपुटेशन दिखा डेपुटेशन रोमानि यागुलो जोनो कायसा इंटरव्यू नि बागै अबो नखरका न्यूज पेपर नखरका आबोनि यागुलो इनकेनो अबं थांका तामने कोरोना फाइने लकडाउन नि बागै आबो पोस्टपोन थांका आ पोस्टपोन मन परे इलेक्शन आबो गोबांमा अबो प्रॉब्लम नि बागै तैसा आ जे पोस्टपोन मानि जे सब्जेक्ट टिचार नानान बागै जे इंटरव्यू पोस्टपोन मानि आबो तैसा नाजागलिया इनखाय ताबुक तैसा जे ताबुक एट प्रेजेंट जे चिनि एडिसि हापां दं मानि बरंनि थानेबो जों थांगा जे जों आगेन सिमि जे चिनि डिमांड दं मानि चिनि कलेज सब्जेक्ट टिचार गरै चिनि स्टूडेंट्स रो सब्जेक्ट टिचार गरै नो पास ओंगैनाय यूनिवर्सिटी अ थांगै दंगैखा यूनिवर्सिटी अ थांगै काहामके दुंयाङै दंगैखा अ ककनो जों क्लियर जों बार बार लाइसोय साका चिनि पास आउट स्टूडेंट चिनि जे एट प्रेजेंट जे स्टूडेंट दं मानि ताइ चिनि जे सार चिनि प्रिंसिपल इंचार्ज सार सुरत देबरमा बोबो थांगैनाय अ ककनो सावैका जे चिनि एडिसि हापांनि थाने सानिखा जे चिनि कलेज इनके चिनि जे पास आउट स्टूडेंट नखर मानि गोबांमा स्टूडेंट नखरका के जों जतनो न चिनि कायसा ग्रुप दङ कायसा ग्रुप सनामजक दङ आरो सुंलायखा जों जतनो न सुंगैनायलेखा कल खाइ सुंनायलेखा केबो पर्सनली जों सुंलायखा ताइ चिनि जे एट प्रेजेंट स्टूडेंट्स दं मानि जे अरो सुइजाका जे पास आउट स्टूडेंट ताइ एट प्रेजेंट स्टूडेंट दं न माने बरकनो अमा हाइके एलिगेशन रिखा अमा हाइके साबानि जे अबनो जों चेरि नायखा जे कुबुइ दे आमति हाइ ओंगै दं जे स्टूडेंट रो चिनि प्रिंसिपल सार न जाजागे ओंगैने कुबुइ दे न्यूज पेपर रंनो अबरंनो साका बा प्रेस रंनो साका अमा हाइके जों खुसनाय दं मानि आबनि बागै जों असुगले दं थांगा के अमा हाइ जे चिनि कलेज ताबु फानो तामहिनाय एफिलिएशन मायाखौ नै चिनि कलेज ताखौनो तामने गोबांमा गुबुननि कलेज दङ ताबु सेमिस्टार अंखा चिनि कलेज आमा हाइ ओंयाखौ ओंखाय ताइ चिनि कलेज ताइ कायसा दङ जे आं थाइसिं सामानि सब्जेक्ट टिचार गरैखौ सब्जेक्ट टिचार गरै इनके नि कायसा जे कुनो कलेज सब्जेक्ट टिचार गरै इनके बाहायके डेभलप ओंनायबा नुनानो कायसा रचामुंनि टिचार सिगरै रचामुं सुरुंगै नं बाहायके एग्जाम रनाय नि मोसामुंनि टिचार सिगरै इनके नं बाहायके मोसामुं सुरुंगै एग्जाम रनाय नं यूनिवर्सिटी लेवल थांका इनके आरो आसुके हाई लेवल सुरुंगै फाइजाक दङ स्टूडेंट्स बरबाय कम्पिटिशन बाहायके खायनाय आं बागैनो सिनि कलेज नि स्टूडेंट रक डेभलप फाइसिं थांमै आंगै दंबा गुबुननि कलेज नि स्टूडेंट रक बाय कम्पिटिशन तफानो चाइ तगै खाइ दङ ताइ कायसा आं आबोनि बिसिंफानो चिनि जे कलेज नि स्टूडेंट्स रक अमा हाइके टिचार गरै अंमानि यागुलो फानो कस्त के सोलोंगै
बुइनि कलेज नि स्टूडेंट रबाय कंपटीशन खलाई ताबो थाइसिंगो नो साकाचे चिनि कलेज नि नो खरक नि पास आउट स्टूडेंट ता पीएचडी खाइनानि चांस मांखा आमो हाइकिनो तेबो नेक्स्ट जेनेरेशन नि स्टूडेंट्स रखबो स्ट्रगल खाइ दंगो चिनि कलेज अनेक स्ट्रगल खाइ दंगो आबो तै जों बार बार लाइफ सुजाक चिनि हापां एदिसे हापां नि थाने किसा नाइसिक दि चिनरो अमते हाय डेवलपमेंट ओंयाङै दंगो स्टूडेंट बेलाय जों जालक खलाई दंगो गोबांमा competition no adang madang ngoi tong sau जों जतो न sau आबो नि यागलो फनो ताखुन ना हाजया को अमन सब समय स्ट्रिक्ट बचनो बुजिना चेष्टा खायो बाहाय के ताम खलायमान इके ओ जागाव बिनि कंट्रीब्यूशन गोबांमा तंगमा जागाव जे और जे एलिगेशन रखा जे बिन थानी को ओजुगो खर्चा ओजुगो बरो क्वालिफाइड या गे बिनिते कॉलेज रंनि गोबांमा हामियांगै तंखा जे नेक्स्ट जनरेशन नि स्टूडेंट्स रक सुरुम कामके मायांग तंखा इके आबोनि कक फिरंमां बर नामसुंगो जे आइसा काइसा कॉलेज रोंनाय फोरोंनाय रक से जे सब्जेक्ट नो फोरोंगो आजका प्रिंसिपल तो जतो जागा थांगबो फोरोंगला आ जागानि जे रिजन नखा जे कामके कॉलेज डेवलपमेंट बसांगो कामके रान खाइबे आं तंमानि रिजन नखे जे जों आगिनि थेखनो जे पास आउट तंनाय रक ते जे प्रेजेंट तंनाय स्टूडेंट्स रक लाइफ नायनि गोबांमा नि रोंसोंमानि जे डिपार्टमेंट दङ हास्ते हापां थानि बलायसिन नाय एडिसि हापां जे तंदाय थानि जों जे मानसा आगिनि थेखनो आगि जे एडिसि हापां तंनाय बं थानि बलायसिन नाय खा ताबो जे दं तंनाय थानि बलायसिन दङ जे मानसा जों ट्राइ खाइ दङ बाहाय का डेवलपमेंट खाइमान नै गा जागा कंट्रीब्यूशन सानि तो दङ जे सिन प्रिंसिपल इंचार्ज नि दङ बैनि लोग लोगबो जे मानसा ट्राइ खाय जोंबो जे मानसा ट्राइ खाइ दङ इके जे कॉलेज नि जे डेवलपमेंट नि रानों yang तमान कारण एलिगेशन तो बिनु पर खाइके दंगला कारण बतो जे मानसा बिनि खाइ दङ इके ओ जागाव अपन लोग लोगी ता किसा कोइना मुसुंगो जे कन्डेम खाइमानि लोग लोगे जे जों चिनि ताव जे एडिसि हापां तंनाय दङ बचिनि काइसा कोइमु जे बसाङो जों तो चिनि हुकुमो न मथांगना बागैसे कॉलेज खुलुजामानि बा किसा ओदिगेवो किसा जोंना नजर रेखाबा कारण चिनि हुकुमो ति सानाय अमन ति जों प्राउड फील खायो जे मानिने ति जों प्राउड फील खायो के आ मानिने के जों ता किसा माने नायकल जाखांकेबा जों किसा चिनि हुकुमो ते पुजु कानाय नेक्स्ट जनरेशन जे स्टूडेंट्स फाइनल रबो ते तुरु ओदिगे हापारो ताइसा खावारनाय आरताय तामनिगे जों आगि ओ जागा सुरुंपुरो बसे स्ट्रगल मा खाया जे रोंसुं तंनाय रक जागा बयबे साजागो म्यूजिक कॉलेज थांगै परिवि ताम मानाय आरो ताम लाइफ दं फ्यूचर ताम कुनु करिया जागा इके आमते हाइदोंमा जों फेस खाइमा फाकिया अबन बागै जों नेक्स्ट जनरेशन जे तंनाय तावे प्रेजेंट प्लस जे बसाङो फाइ तंनाय दङ जों अबनो बंनो तुई बाहायके जों चिनो बसाङो कॉलेज नो डेवलपमेंट खाइमान बाहायके बंनि बखाव चिनि कॉलेज नि बागै रोंसुरुमुं सिनि हुकुमो मुकुमो न बाहायके बसाङो तो